Hello guys, आंनो प्रकाश नार्जारी ओके सो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों मानो होनोब्ला मोनसे आपडेट फैदों चिरांनिफ्राय 7 मानसि कर'ना भाइरासजों इनफेक्टेड जानाय सो बेयावहाय प्रकाश नार्जारी होननाय सासे मानसिनिबो मुं दङ बेखौनो आंखौ सानदों आं बेयावहाय माखासे डिटेल्स माने साबेसे मोनदों आं बेखौ खोन्थानानै चिरां जिल्लायाव मोननायखौ बिसोर गासैबो बर' गोजा बिजय बसुमतारी बिबो 19 बोसोर बैसोनि होनदों खुंग्रिं सारागुरि फाकन इसवारी होनदों 19 बिबो बेटिनि आरो बिनि गेजेराव प्रकाश नार्जारी होनना बुंदों रुनिकाटा लाइमुथि आरो सबिय बरगयारी होनदों बेबो रुनिकाटा थाइका दैसा ओके थाइका दैसा स' लोगोफोर बे प्रकाश नार्जारी मुंखौ लानानैनो जे खायसे मानसिफ्रा कनफिउज जादों आंनाव कल खालामहरदों आदा प्रकाश नार्जारी नोंथाङा माबोरै दं खबरा मोजां ना जोङो गिबायसोमोन नोंथाङा ओरैबायदि जादों नामा साननानै नोंथ' दासान्दि चिराङाव दङ स' जों बोरैबासो सानबायमोन स' बेफोरबायदि कल खालामनानै सोंहरदों आंनाव आरो नोंथांमोना आंखौ केयार खालामनो थाखाय थेंक इउ स' माच आरो कमेन्ट होदों माखासे सुबुंफ्रा बे प्रकाश नार्जारी इउटुबारा नामा होननानै माखासे मानसिफ्रा बिनि सायाव आपडेट होदों बे आपडेटआव सोंहरदों आरो माखासे सुबुंफ्रा रिप्लाइ होआखै आं मिथिया होननानै बुंदों स' ओमफ्राय बिनि गेजेरावहाय नामफोरखौ होदों बाट बिथांमोना सोर रियेलिटियाव माने सोर मार बेखौ मिथिया ओंखायनो बिथांमोना जास्ट आपडेटल' होनानै होदों जेराव हमना ला जोंहा बड'लेण्ड रादाबनि मैखुन बसुमतारी जाय जोङो चिराङावहाय जे दैबाना जादोंमोन बिजनियावहाय बेयावहाय जोङो बिनि थ्रुयैनो जोङो माखासे सुबुंफोर जों अनसुंथाइ हरदोंमोन नैबे सुबुं मैखुन बसुमतारीया आपडेट होदोंमोन स' बेयावहाय माखासे सुबुंफ्रा कमेन्टआव सोंदोंमोन बाट बिथाङा मिथिया होननानै बुंदों स' ओंखायनो आङो भिडिअ खालामनानै खेबसेनो खोन्थाखानो सानबाय आङो जाहाथे नोंथांमोना कनफिउसनाबो जाया मिथिबायना स' गोबां बारानिफ्राय बारा जोंनि आसामाव बारायबोगासिनो दं दासिम 351 सुबुं अनजिमाया इनफेक्टेड माने बे टटेलसो गासै टटेलसिम ओमफ्राय बिनि गेजेराव डिसचार्जबो दङ माने हामनाय मिथिबायना रिकभार आं बेखौ बुंनो थांला गासै टटेल जानाया 351 सिम थांबाय लोगोफोर गासै 28 जिल्ला जाबाय जोंनि आसाम स्टेटनि सिङावहाय जिल्ला डिस्ट्रिक्ट वाइज नायोबा 28 सिम थांबाय लोगोफोर आरो बिनिफ्राय बाराबो जानो हागौ आं बेखौ मिथिया बाट इसोरनि अननायाव जों बेखौ आंनि हिसाबाव आंनियाव केलकुलेसन आंनियाव काउन्ट मोननाय हिसाबै मिथिबायना आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों इसोरनाव दा खालामथों इसिबां जे बुरजा जाबावदों प्लिज आरो जाबाय थोबाय बेसेबां जानांगौ आरो बिनि गेजेरावहाय जे बेफोर इसोरनि माया दायो माखासे सुबुंफ्रा गोबां फोसावदों साहा बे आसामनि साहा गोसोम साहा होननानै बुंदों बेजोंबो माखासे बेनि बारायनाय जाय जे केरेक्टार जाय लक्षण सिम्पटम्स बेफोरो गासैबो एसे एनै खमायो होनना बुंदों स' लेट्स सी मा जायो लोगोफोर दा नोंथांमोना बेखौ एसे नोजोर होनांगोन अबजार्भ खालामनांगोन जे जोंनि आसामावहाय लकडाउननि गेजेराव गोबां मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामदों जोंबो थांनो हागोन नामा जोंबो बेरायनो हागोन नामा माल माथा बायनो हागोन नामा मैगं थाइगं बायनो हागोन नामा प्लिज ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालाम बे नोंनि जिउनि थाखायनो बिराद गोनांथिथार दासिबांहाय मर्डाना एबा आमेरिकानि फार्मासिउटिकेल कम्पानिया जाय दिहुनदों होनना बुंदों एसेबां दासिमबो बेखौबो पाब्लिश माने गासिबो प्रडिउस खालामनाय जायाखै इसेबां बिबांनि जास्ट बेखौ ट्राइ खालामदों मिथिबायना जास्ट ट्रायलाव बेखौ साक्सेसफुल होननानै बुंदों बाट दासिमबो गुबुन गुबुन कान्ट्रियाव बेखौ मेडिसिन हिसाबै बा मोनसे भेक्सिन हिसाबै बेखौ बाहायनाय जाथ'वाखै जास्ट आमेरिकायावल' जादों लोगोफोर स' बिनि थाखायनो प्लिज नोंथांमोना ससियेल डिस्टेन्सखौ दासिमबो मेनटेन खालाम खुगायाव मास्क गाननायखौ गारनाङा आखायाव ग्लभ्स गाननायखौ गारनाङा थांनायफोरखौ ससियेल डिस्टेन्सआव था सोरबाफोर दखानाव थादोंबा बिनि सिङाव सिथाबनानै माल ओरै नायहैलाबायनाङा स' एसे मेनटेन खालाम प्लिज बे नोंनि जिउनि थाखायनो गोबां गोनांथिथार आंथ' आं मेनटेन खालामगासिनो दं बाट नोंथांमोननिबो फाला नोंथांमोना जाय मेनटेन खालामाखै बे साननो हागौ कि आं न'खरा गोरिबखा आं माबा मोनसे जाबाबो जेबो नङा थैबा थैथों प्लिज नोंनि थाखाय गुबुननि जिउआव खहा दाजाथों आं बेखौ रिकुवेस्ट खालामो खुलुमबाय